नतुन बाजार मालबसानि मैडम डली TTADC नि बचिनि तैलम पाइमानि जतन अर जागाव जों चिनि बिसि गायसानि मालबसा उरु मालबसा बिसिनि न माइरं 10 केजि खलायै 20 परिवार दै दाल थक जतन रन फाइखा बनि बागै जों पाइफ्लाया हामबाय चिनि TTADC मैडम डली रियां ताइ चिनि डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट आसिराम बरंबना आसिराम रियां फाइजाक खायहनाय बेलाय खातं थकजाक चिनि मायुंराय बाजारो गली बाजारो कायसा किसिसा फानो जत करिनो जतन रयमाया फानो बर कायसा जगासुका आसकनो हामबाय जतन ओ जागा के जतन नायतने मिडिया का करनो हामबाय तिनि बर बिसि नि पार्ट बिसि नो चिनि त्रिपुरा मथाबाय के हाचुबा चोरियामो लाइनाय tutorial lomo masih emanu yang temono cuy arano dan kepemi untuk cini tipramata ni udungge ke jarak gorip masih emanu ya ketunerono berarti pas ke dicau ke dal sehat kau ajar ke jotono bok ke cini tipramata ni oh bos aga bok bidan sobani bos aga bok ke ompi विधानसभा का ओमपी एक्चुअली ओमपी नगर क्लाइयो के एडिशन के वो बोचनी पार्ट पर पंचायत हम बैठा ते पोंया तिते जे जुम खा पोंया स्कदे ची तिप्रामो थाने पार्टी जुम जोय सारां चुबा लाये जुमो तिनियो एलाका बासी जारा नक बाये तंगनाय जारा रिलीफ के मातो ना तो आउनी जे फनो चुबा फाया 25 तारिख 26 तारिख एरपरे चिनि ऑनरेबल EM रविंद्रनि नेतृत्व फाइ चुबा हा जारा ब्राउनि बादेवो तिनि पारावो गरीब तिनि साग पांके तंगनाय आबिके रांदिबा मुन तंगनाय विडो फैमिलीज आबरेखन मा तंगनाय राव बारो या बुया खोक्लाय तंहा असहाय परिवार न चु जे या चुमन जाराव चुं तिनि चुबा फाइमसे चिनि लगे चुमानि टिमा आइटेम्स के थाव दङो दाइल दङो आबिके माइरु बसु चुं तिन चुबा फायो एरपरे खायो चुं करबुक चुबानाय तिनि के चिनि अमरपुर TTADC निमसियो नतुन बाजार मालबासा कन्स्टिट्युएन्सियो जेन चिनि अमरपुर 12टा बिसि दङो चुं 12टा बिसिनो तिनि कभार खेले मैडम ते कैसे चिनि नाहे मुंगले जे समयो दफा क्राइसिस दङो हामिया जाया दङ चिनि तिप्रामोथन आइडियोलॉजी से टू सर्व द पीपल लेट्स सर्व के बजागाव तिनियो आसु चुं जीवन चुंले 25 बছর यागु दंहा 30 बছर यागु दंहा ताव डिसास्टार उनि थांमो जुं जीवन कल्पना खिमायाने हाव पाना जुं जतो न काहाम के नबय जुं रिमचु आर पासले पसिबल यानि कारण जुं तिप्रामोथन आइडियोलॉजी महाराष्ट्रनि आइडियोलॉजी हा जे क्राइसिस समय पब्लिक बाय टू स्टैंड अप विथ देम आबो सिचिन आबो नाहि उनो तुयेसे जुं ताव बिसि जुं गुरिये जुं बगले तो आइ लगे ना नुनाय चिनि ऑनरेबल डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट असिराम रिया ना आइ लगे नुनाय बहा पंचमोहन जमातिया सबजोनल चेयरमैन दालाक बिसि चिनि दालाक सबजोननि गेजेन चिनि पहाड़पुरनि नेतृत्व तंपायो बांमा थं बरो आबरके चिनि जुब नेता सानि रामरिया बुंतो एकदम साथुं थाथा गारि साका माथुं जाहा बरके चु चिनि बिसि बय जुं थायो बगलायतो हामबाय